गोजोन फुंबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायना मोजां मोनगोन आरो लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायगोन। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनाव मुसलपुराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ देख्लाबनाय आरो क'क्राझाराव रुपनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ सिफायनाया मानि इसारा? थारैनो दुखुनांथाव आरो साननो गोनां। सानैबो गेदेमाया बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो ट्राइबेल हारिनि आइकन, जाय गोजोनखौ बेसेबांबा खस्थ'नि गेजेरजों दाबाय। बे गोजोना हिंसा आरो असान्थिजों साग्लोबसारफिनगोन नामा? बे बाथ्राखौ फेसबुक पस्टनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों आरो बड'फानि मुसुखाखौ सिनाय मोनै दुथांफोरा सिफायना गालांनायखौ लानानै मुसलपुर दख'रा एबसुआबो गोख्रों रावजों सोंखारिदोंमोन। जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ नायबिजिरनानै हमनायजों लोगोसे आयेन बायदियै राहा लाना पुलिस बिफानखौबो खावलायदों मुसलपुर दख'रा एबसुआ। थिग बेबायदिनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादा मुसलपुरनि गोजोनपुरि पार्कआव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोखां देख्लाबनायखौ लाना मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा। हाबाफारियाव बाहागो लाना बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों, बड'फानि मोखांखौ देख्लाबनाय माने बर' हारिनि मोखांखौ देख्लाबनाय। समाजाव बड'फानि मोखां देख्लाबनाय जोनोम जानाया बर' हारिनि थाखाय जोबोद मुगैथाव होनना बुङो। दावराव देख्रेब आरो अमर सिंहमोननि एबसुनि सायाव बाथ्रा बुंनायावनो थुलुंगा मोन्दों बड'फानि मुसुखाखौ बुफायनो आरो बड'फानि मुसुखा सिफायग्राखौ एबसुआ कमप्रमाइस होनाय नङा होननानै बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलनि जेननायाव एबसुआ जेननाय जादों। बे बाथ्राखौ बुंथिदों एमएलए रबिराम नार्जारि बिथाङा। मानोना जायखि संगठनानो जाया मानो बर'नि जाथि दाग्रा आफादफोरा राजखान्थियाव थानो नाङा आरो राजखान्थिया मोनसे कन्ट्रभार्सि, बेयाव जायनो थाफैयो बेनो कन्ट्रभार्सियाव आखाइ होनाय जायो होनना बिथाङा बुङो। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा मोननै दोलोआव थानाय गासै बर'फोरखौसो लाना जाथि दानो हागोन आरो अबेबा मोनसेल' राजखान्थिजों थाफाना खामानि मावब्ला जाथि दानाया जाथावना नङा होनना बिथाङा बुङो। बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ एबसुलुट मेजरिटि लानानै देरहासार जाखांनायनि उनाव दिलीप सयकियानि बिबुंथि, बिपिएफ हान्जाया जोंजोंनो दङ, जोंजोंनो थागोन, बिटिसिनि जौगानायनि थाखाय जयै खामानि मावलांगोन। दिनैनि सानाव बेबादि राफोद भट होनाय एबसुलुट मेजरिटि मोननाया जोबोद खम नुनो मोनो। गुबुन फारसेथिं पिसिडिसिआ बरालिना ना गिबि मन्थ्रिनि बिबुंथि आरो 6थि फारिलाइनि सायाव दिलीप सयकियानि बिबुंथिनि थाखाय बिटिआरआव मानसिफोरनि अनजिमाखौ खमायदों नामा होनना सोंथि खालामनायाव बिथाङा बुंदि पिसिडिसि खान्थिखौ बिटिसिआव खालामनांगौ होनना बिथाङा बुङो। बे बेलायाव बिजेपि दोलोआ गोदान बिपिएफ सोरखारनि थिरांथाखौ नेनानै थागोन होननानैबो बुङो बिथाङा। लोगोसे जोंनि दोलोनि बिजाथिफोरा एसेल' भटआव जेनदों, बेखौ गनायना लादों दिलीप सयकिया, बिजेपिनि आफादगिरि बिथाङा। बाक्सा जिल्लानि दावथारायाव माहारियारि बैसोगोरा सुबुं सान फालिनायाव बाहागो लाना माखासे बिबुंथि बड' सेनियर सिटिजेननि आफादगिरि अमर सिंह ब्रह्मनि। बड' अल सिटिजेन फरामखौ 2022 मायथाइयावनो दानाय जादोंमोन। बिथांमोननि गुबै थांखिया जायफोर बोराय बुरै बैसोआव गावनि फिसाला आरो बिहामजोफोरजों न'निफ्राय होखार जायोबा बिथांमोनखौ जानाय लोंनाय थानायनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायाव हस्टेल खुलिना दोननायनि बेबस्था खालामगोन होनना बिथाङा फोरमायो आफादनि गुबै थांखिफोरखौ। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गआ सिंगापुराव रुंसारि जानायनि उनाव सिबिआइआ गोख्रों नायबिजिरनायनि उनाव मैया जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि आन्दोआव सन्देह खालामजानाय सानै दायनिगिरि श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ 14 साननि थाखाय पुलिसआ लकआपआव थिसनबाय एबा दोनबाय होनना खौरां मोननाय जादों। 5थि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ 28था बिएफआव मेजरिटि लाना देरहासार जाखांनायनि उनाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गासै मोनबा बिएफनि गेजेराव बिपिएफ दोलोनि बिजाथिफोरा मोनब्रै बिएफआव देरहासार जानो हादोंमोन। बे साब्रै बिजाथिफोरखौ मैया गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोलोनि मावखुलियाव बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे बरायनाय हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि अनगायैबो गुबुन गुबुन आफादफोर, सानसुमैफोर, धोरोमारि आफाद आरो फरायसा आफादफोरनिफ्रायबो बरायनाय जायो। मख'नो गोनांदि बे बरायनाय हाबाफारियाव जमदुवार बिएफनिफ्राय उइलियाम नार्जारि, सराइबिल बिएफनिफ्राय मृत्युन्जय नार्जारि, कुसुगाव बिएफनिफ्राय रबिराम नार्जारि आरो गुमा बिएफनिफ्राय एन तासालि बिथांमोनखौ बरायनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। 5थि बिटिसि बिसायख'थिनि जारिमिनारि देरहासारनो हानाय बिपिएफनि हाग्रामा महिलारि बिथांखौ बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथांमोननि दैदेनगिरि आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाइ आफाद, लोगोसे माखासे माहारियारि आफाद, ब्रह्म धोरोम, बाथौ धोरोम, हारिमु आफाद, जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, मिरु खौसेथि बर' सुबुं आफाद, इउबिपिअ, बिटिसि बायजोनि बारग' एनडिएफबिनि माखासे बिबानगिरि बिथांमोना लोगो हमनानै मैया बरायदों होननानै खौरां मोननाय जादों।
दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।